गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोना लाबाय आरो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि उनाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो बे भिडिअ जायफोरा कमेन्ट खालामदो बिथांमोननिफ्राय जायखिजाया सासेखौ आङो उइनार हिसाबै बा जायखिजाया सासेया आंनिफ्राय YouTube चेनेलनिफ्राय 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि बे भिडिअनिफ्राय भिडिअखौ बानायदोंमोन आङो डिसक्रिपशनाव लिंकआ दङ आरो नोंथाङा बुंना नायनोबा रुल एन्ड रेगुलेशनखौ नायनो हागोन आरो जुदि फेसबुक नायनोबा सायावबो दङ लिंकआ आरो नोंथांमोनखौ आंनो सासे जायखिजाया सायख'गोन आरो बिथाङानो उइनार जागोन आरो बे उइनारा सासे सुबुङा 1000 रां आंनि YouTube चेनेलनिफ्राय मोनगोन होननानै आं बुंदोंमोन नाथाय बैसागोनि सिगाङाव बा बैसागोनि 1 तारिखनि सिगाङाव बे बान्थाखौ होगोन होननानै आं बुंदोंमोन नाथाय मा जाखो लकडाउन जाबाय बैसागोनि बन्द जाबाय बैसागुबो बन्द'आव थांबाय बेफोरबायदि जाथायनि फिसा जाथायनि थाखाय बा एसे लेट जाबाय बेनि थाखाय स्टेमलि सरि आरो बेनि थाखाय आं दिनै भिडिअखौ नोंथांमोनाव बान्थाखौ होनो नाजादों नैबे भिडिअनि गेजेरजों आरो जे बे बान्थाखौ आङो लाइभ सायख'गोन आरो लाइभ सायख'गोन मारै सायख'गोन आं गुगोलाव कमेन्ट पिकआप होननाय मोनसे वेबसाइट दङ आरो बे वेबसाइटआ नोंथांमोननो जायखिजाया कमेन्ट जा आंनि कमेन्टआ बेसे दङ बा 32 ना 33 दङ आरो बे कमेन्टनिफ्रायनो जायखिजाया सासेखौ गुगोला सायख'गोन आरो बे सुबुङानो बा बिथाङानो आंनि YouTube चेनेलनिफ्राय 1000 रांखौ मोनगोन अब्ला जोङो गिबियावनो आङो आंनि YouTube चेनेलाव थांनानै बै भिडिअनि लिंकखौ कपि खालामना लागोन लानानै गुगोलाव थांनानै आङो बेखौ पेस्ट खालामनो हागोन पेस्ट खालामनानै कमेन्टखौ साबैसा कमेन्ट खालामदो बेखौ आङो गेट खालामनायनि उनाव मोननायनि उनाव आङो स्टार खालामगोन आरो बेनि उनावनो स्टारखौ थुना होनायनो जायखिजाया सासेया सायख'जागोन आरो जाय सायख'जायो बिथाङा आंनि YouTube चेनेलनिफ्राय 1000 रां बान्थाखौ मोनगोन आरो बिथांखौ जुदि लोगो हमनो हायो लोगो हमगोन आरो लोगो हमनो हायाबा बिथांनि एकाउन्टआव आं फैसाखौ सोना हरगोन आरो बेनि थाखाय माब्रै आं सोना हरगोन बुंगासिनो दङ जोबनायाव नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय अब्ला जोङो गिबियावनो लिंक कपि खालामनि आरो गुगोल थांनि नङा होमबा लाइभ नायबाय था 1000 रां मोनगोन 1000 रां दा आं गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव थांनोसै आंनि YouTube चेनेलाव थांनानै भिडिअनि लिंकखौ कपि खालामना लानोसै लानायनि उनाव बेक फैफिननोसै दानिया गुगोलाव थांसै गुगोलाव थांनानै YouTube कमेन्ट पिकआप लिरना होनोसै लिरखानाय दं बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय बेनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिगोन आरो गिबि सिरियावनो आं क्लिक खालामनो हागोन नेटवर्कआ एसे स्ल' दङ बेनि उनाव सिङाव फैनायनि आं जे भिडिअनि लिंक लादोंमोन बे लिंकखौ बेयाव कपि खालामना होनोसै होनायनि उनाव गेट YouTube कमेन्ट बेसेबां कमेन्ट दङ आं नायनो थाखाय बेयाव क्लिक खालामना होनोसै आजा 1000 आजा थामजिनै कमेन्ट टटेल आरो बेनिनो जायखिजाया सासेया स्टारखौ थुना होनाय लोगो लोगो जायखिजाया सासेखौ सायख'गोन अब्ला बांद्राय गोबाव खालामला स्टारखौ थुना होनानै जायखिजाया सासेखौ सायख'गोन अब्ला अके उइनारा नुजाबाय दुइस्वरानि बसुमतारी आरो बिथाङा लिरदो हेशटेग होना निजोम ब्रह्म लिरनानै बिथाङा गावनि कमेन्टखौ दैथायहरदो आरो नोंथाङा नुनो मोनदो कमेन्टखौ बिथाङा मोजाङैनो लिरदो जियानो जा मानो आं मोजां मोनदो बिथाङा कमेन्टखौ लिरनो थाखाय आरो बिथाङानो आंनि भिडिअनि उइनार आरो बिथाङानो मोनगोन 1000 रांखौ दुइस्वरानि बसुमतारी नोंथाङा कमेन्ट खालामदोंमोन आंनियाव हेशटेग होनानै निजोम ब्रह्म लिरनानै आरो बायदि नोंसोरनि गोसोनि खोथा लोगोसे आंखौबो नोंथाङा एसे इउटुबाव भिडिअ बानायनायाव गोसोआव एसे गुदुं खालामदोंमोन आरो नोंथांनि कमेन्टआ बेफोरबायदि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो दा नोंथांनो आं फैसाखौ मारै हरगोन आं बेखौ खोन्थागासिनो दङ आंनि नोंथांमोना जुदि फेसबुकाव नायदोबा इउटुबाव थांबानो जाबाय सायाव लिंकआ दङ आरो आंनि इउटुब जुदि नायबाय थाङोबा डिसक्रिपशनाव मोनसे फन नाम्बार दङ WhatsApp नाम्बार आरो बे WhatsApp नाम्बाराव नोंथाङा जाय कमेन्टखौ खालामदोंमोन बे कमेन्टआव थांनानै नोंथांमोना जिंथिं 3 डट नुनो मोनदों बेयाव नोंथाङा थुनानै एडिट आरो डिलेट मोननै अपसन फैगोन आरो बे समावनो नोंथाङा नोंथांनि कमेन्टखौ स्क्रिनशट मारिना लाबानो जाबाय आरो स्क्रिनशट मारिनानै नोंथाङा आंनि WhatsApp नाम्बाराव दैथायहरबानो जाबाय नङाबा जिमेलबो होनाय दङ जायखिजाया मोनसे दैथायहरबानो जाबाय
बेखौ स्क्रिनशट होनानै दैथायहरनो थिननायनि खोथायानो जाबाय सोरबा डुप्लिकेट खालामनो हागौ बेनिखायनो डुप्लिकेट खालामबा आंनि फेमिलि एबा साबस्क्राइबारफोरा गाज्रि मोनगोन बेनिखायनो नोंथाङा WhatsApp नाम्बारा सिङाव दङ एबा जिमेलाबो सिङाव दङ नोंथाङा बेयाव आंनो नोंथाङा स्क्रिनशट मारिनानै हरबानो जाबाय आंनिफ्राय नोंथांनो कन्टेक्ट खालामगोन कन्टेक्ट खालामना जुदि लोगो मोनोबा लोगो हमनो हागोन जुदि लोगो हमनो हायाबो जेबो टेनसन लानाङा नोंथांमोना आङो नोंथांनि एकाउन्टसआव बा नोंथांनि बेंक एकाउन्टसआव दैथायहरगोन रांखौ आरो आं मिजिंथियो बे भिडिअखौ जाय जाय नायदो फेसबुकआवनो जा इउटुब चेनेलावनो जा नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बै कमेन्ट खालामनाय सुबुङा बे भिडिअखौ मोननानै आरो कमेन्टखौ खालामदोंमोन आरो कमेन्टआ मोजाङानो जादो आरो आंनि बे बान्थाखौ एबा 1K साबस्क्राइब कमप्लिट जानायनि जे भिडिअ होदोंमोन बे बान्थाखौ मोननो हायो बिथाङा आं बेखौनो मिजिंथियो जायखिजाया सुबुङानो जा माने शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे बेबायदिनो मालाबा आरो लाना फैबावगोन मोजां बान्था एबारनिया मोजां बान्था लाना फैगोन आं भिडिअ बानायगोन बेनि थाखाय माब्लाखौ बान्थाखौ माला होनाय जायो नङाबा मा बान्था होनाय जायो बेनि थाखाय भिडिअ बानायगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो सानफ्रोमबो गुबुन मोनसे टपिकजों मोजां मोनसे टपिक लानानै लोगो मोननाय मिजिं अरायबो नाजायो आङो बेबायदिनो नोंथांमोननो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोनाबो आंखौ हेल्प खालामबानो जाबाय अब्ला दिनै एसेनोसै नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय